आं दिनै JSP एडभाइस 368 नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियेलि आइजोफोरनि सायावनो बेस खालामनानै सावरायनो नाजानाय जादों। गुबैयै बुंनो थाङोब्ला आइजोफ्रा हौवा माहारिखौ मोनसे आंखालखौ सुफुंनायनि मोनसे मेसिन हिसाबै बाहायनायखौ जों नुनो मोनो। मानोना बांसिन नखर आइजोफ्रानो नखरनि खामानि मावनाय दांनायावल' बिथांमोना अरायसम गावखौ बावसोमना दोनो एबा गथ' गथायखौ जोथोन लायो। नाथाय बिथांमोना बेखौ साननानै नायादि सासे नखरनि गारजेना थामहिनबा गावनि फिसाया माबोरै थाखा फैसाखौ आरजियो एबा थाखा फैसाखौ मा रोखोमै आरजिनानै बियो माबोरै नखरनि गथ' गथाय बिसि फिसाखौ आलो गोजोनै जाहोनो नाजायो। बेफोरखौ फ्राय जोंनि कमिउनिटिनि सानराय आइजोफ्रानो साननानै नाया बिथांमोना सानोदि जेरैखि जाया फिसाया बिसिखौ हाबा लादों जेला बियो जेरैखि जाया गावनि संसारखौ मेनटेन खालामनानै नखरनि आंखालफोरखौ सुफुंनांगौ होननानै बिथांमोना साननानैल' लायो आरो रांखान्थि जौगानायनि बेलायाव बिथांमोना फिसायजों लोगोसे जाबादि बिफाव लानांगौ बेफोरबादि बिफाव लानायखौ बांसिन आइजोफोरखौनो जों नुनो मोना। जायनि जाउनाव मोनसे नखरा गोग्लैसोनायनिफ्राय गोग्लैसोलांबाय दं, लोरबांनिफ्राय लोरबां जालांबाय दं। दा बेफोरखौ जोङो माबोरै गोख्रों भाबै नखरखौ दैखोनो हागोन बेखौ लानानै जोंनि आइजोफ्रा साननायनि खोब गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना फिसायफोरखौ जोंनि आइजोफ्रा खालि आंखाल एबा थाखा फैसा आरजिग्रा बा आंखालखौ सुफुंग्रा मोनसे मेसिन महरैल' बा फिसायफोरखौ आंखाल एबा समाधान खालामग्रानि मोनसे मेसिन हिसाबै बिथांमोना बाहायबोनायखौल' जों समाजाव नुबोगासिनो दं। जायनि जाउनाव सासे फिसाया गावनि हाजासे दुखु खस्थ' खालामनानै नखरनि गथ' गथायखौ लानानै एबा सोरगिदिं बिथिंखौ जौगाहोनो नाजाबाय थानायखौ जायनि जाउनाव जोंनि समाजा रांखान्थियारि बिथिङाव जौगानायखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो जों मोनसे समाजखौ जौगाहोनो नांगौब्ला खालि हौवाफोरनि फारसेल' आइजोफ्रा लामा नायनायनि गोनांथि गैया। मानोना हौवा आरो हिनजाव मोननै आथोनखौ लानानैसो मोनसे संसारा एबा मोनसे समाजा दाजायो। जोंनि समाजखौ मासे दाउजों रुजुना नायोब्ला आरो बे मासे दाउनि मोननै गांखौ हौवा आरो हिनजाव माहारिखौ रुजुना नायोब्ला मोनसे समाजा एबा मोनसे नखरा मोननै गांखं गैयाब्ला जेरैहाय जौगानो हाया, बेबायदिनो हौवा आरो हिनजावनि गेजेराव हेफाजाब गैलायाब्ला बे नखरा बे संसारा गोजोर जाया। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो आइजोआ खालि हौवाफोरनि सायावल' रांखान्थियारि जौगानायखौ नोजोर बोनानै न'आवनो थाबाय थायोब्ला जानाय नङा। बिथांमोना जेरैखि जाया थाखा फैसाखौ हौवाफोरा जेरैहाय खामायो बेफोरबादिनो गाव जेसेबां केपासिटिसिम दं बेफोरबादि केपासिटि लानानै खामानि मावलाङोब्ला मोनसे नखरा खोब गोख्रोङै जौगालांगोन होननानै आं सानो। बेनिखायनो हौवाफोरखौल' खालि आंखाल एबा समाधान खालामग्रा मोनसे मेसिन हिसाबै नेनानै थायालासिनो जोंनि साफ्रोमबो आइजोआ हौवाफोरजों लोगोसे दावगाफानानै खामानि मावलाङोब्ला मोनसे नखरनि रांखान्थि हालोदा जौगागोन होननानै आं मिजिं थियो। दा आं कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामला, कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारि, जै